बोसोरसेनि सिगां ना बोसोरनै जाबाय नामा जेलाव थानायफोरनि थाखाय रिहेबिलिटेसननि थाखाय 50 जननि लिस्ट ओंखारबाय होनना बिथांमोना इमारजेन्सि जेलाव थानायफोरखौ ओरैबायदि हारा-हास्ति होनानै एकाउन्ट खुलि होदोंमोन खिन्थु बे फैसाखौ जों दिनैसिमबो मोननो हायाखै बिथांमोना। फिसाया दिनै बेसेबां बोसोर जालांबाय जेलाव दिनै आंनि फिसाया दासिमबो गवा जोंनि मानसिखौ नेनानै दङ जोङो बिमा जानानै नेनानै दं गोदाव सोराव न' बां गैला गोदाव सोराव जालांबाय दिनै आरो आंनि फिसालायाबो एनडिबिमोन आंनि फिसालाया दिनै दानस' जालांबाय हाग्रायाव दिनै दासिमबो आं थाखा फैसा मोनाखै जों न'खराव रावबो गैया बिदा फंबायबो गैला रावबो गैला आंहा बयजोंबो निन्दा होजानाय जाबाय आंनि फिसालाफोरखौ गासिबो जेलाव थाग्राफोरखौनो बख'नानै होनांगोन सारमोनहा बख'थारनांगोन जोंनो मानसिखौ नांगौ। फिसौआ मिनिनोनो रोङाखैमोन बेसेबा गोबावसै ओंखारलांनाया दासिमबो मोखां नुवा आंनि फिसालाखौ गबोगोन ना गबा जाखो उन्दुबायनोनो नेनानै थांला आङो दाउ गोसोखांबाय बायनो बिफा बोरायाबो गैला ग्लेब ग्लेब बोसोरफानि दासिमबो हा इसेखौनो हारसिंनो हाल खदाल मावनानै जानाङो बिफा बोराया एखमबा समाव बोरायजोंबो आलि खोफाबायनांसै आङो बिफा बोराया मेंनायजोंनो एखमबा समाव आलि दानफाबायनोसै आङो। जोंनि फिसाइफ्रा गोबाव सम जालांबाय जोंनि इनो जोंनि दैजौआबो सिमा बारलांबाय जों गगोन होननानै आसा खालामदोंमोन सारमोनखौ जोङो मोजां मावगोन होननानै आसा खालामदोंमोन दिनैसिम गैया बिथांमोनाबो जाथिनि थाखाय हारिनि थाखायसो मावनानै बेफोरबायदि जानांदों दिनै बिथांमोना सिखावमोन नामा दाखाइटमोन नामा बिथांमोना बिदिसो दोनजाबाय थानो बिसोरहा मानसि नङा नामा जिउ गैया नामा बिसोरहा दिनै बिसोरहा गोबां दुखु खस्थ' बिसोरजों लोगोसे गोबां जोंबो सैसोनांगोन जोंनि फिसाफ्राबो सैसोनो गोनां जाबाय दिनै बर' रायजो राजाफ्रा दिनै बेबायदि बिमा जायफ्रा जेलाव थानाय बिमाफोर दङ जायफ्रा बिमाफ्रा गोमालांजाबाय जायफ्रा बेबायदिनो बिफाफोर गैला सोरनिबा हिन्जावफ्रा खारबाय बेबायदिनो जोङो गोबां दुखु खस्थ' सैसोनानै जोंनि दुखुखौ बुजिनांगोन सारमोना अननानै बे अक्ट'बर नभेम्बर मासनि गेजेरावनो जोंनि फिसाइफोरखौ बख'नानै होफैयाब्ला जों मा खालामनानै थाबावनो जों हाजिरा खामला मावनानै जाबाबो आगोरमोन ना दिनै जों बेसेबां खस्थ' सैसोबावनो जों बिखा गावो जोंनि बिखाफोरा गोरबोफोरा खामग्लिलाङो मालाबा समाव जों बेसेबां मोदै सख'बावनो जोंनि मोदैफोरखौ ओरैनो जोंनि मोदैफोरखौ जों सारमोना बेखारसो सानबाय नामा दिनै बुजियासै नामा जोंनि मोदै गनायफोरखौ जोंनि बिखा गावनायफोरखौ जों बुजियासै नामा दिनैसिम दाबो गवा जों नेनानै दं आसा खालामनानै दङ दिनैसिम मानो गवा जों बेफोरबायदि हालाय हाफाय जानांदों जोंखौ सोर नायबावगोन जों रान्दि हिसाबै दङ सारमोना बेखायनो अननानै आखाइ खबजानानै आं खुलुमदों अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावनो अननानै जेन बख'नानै होयोब्ला जों सारमोनजों बिराद गोजोननाय मोनगौमोन। दा सरकारनि तरफनिफ्राय नोंसिनि गथ'फोरनि फरायनाय मानायफोरनि एसे एनै बेबायदि अनसुंथाइफोर हरनो ना हरना गैया फरायनाय बिथिङाव गैयानो दिनै अनसुंथाइफोरखौबो जायफोरा मोननांगौमोन बेफोरसो मोनाखै जायफोरा मोननाङा बायदि बिसोरसो मोनदों जों मोनथ'वाखै उनफ्राव मोनगोन होननानै जों आसा खालामदों बेफोरखौबो। खुलुमबाय दिनै गोबां रायजो राजाफोरनिसिम दिनै आंहा न'खराव फिसाला सासेल'मोन दिनै बे फिसाया दिनै हारिनि थाखाय बेबायदिनो मदद खालामनानै दिनै आं फिसाया जेल खानायाव गोबाव सम जाबाय दिनै बेहा 3 फिसाफोर दं दिनै बे 3 फिसौफोरखौ आं गोबां उन्दै समनिफ्राय गोबां दुखु आरो खस्थ'जों दिनै बे फिसौफोरखौ खांनांगौ आरो फेदेरनो फोरोंलांनो थाखाय गोबां खस्थ' जाबाय जाहोनाय लोंहोनाय गाननाय जोमनाय माब्रै मा खालामगोन माब्रै मा होगोन बोरै फोरोंगोन बे फिसौफोरखौ बिनि थाखाय आंहा गोबां दुखु आरो सैसोनांगौ आरो दिनै जाय न'खरनि गारजेन बिफा बिबो दिनै बेमार जानानै थाबाय दिनै बिराद बेमारजों गाबखाबायो आंनि फिसाया जेल खानायाव दङ दिनै बे फिसाखौ आं थैनानै थांब्लाबो बे फिसाजों रायज्लायनो मोननाय नंला नामा मोखां नुलांनाय नंला नामा होननानै बिफाया गाबो एखेबारे आं जेब्लाबो खस्थ' बे बिसोर 3 दिनै आरो 3 फिसौखौनो फोरोंनायाव मानायाव माजोंहाय फोरोंहोगोन माजों मागोन बेबायदि जानानै दं आंहा सासे बेबायदिनो आरोबाव आंनि बिसौआ सासेया नोरजिया बे नोरजिया देहाखौ लानानै बे बिसौआ दिनै मावरिया स्कुलाव आं जि दोनहैदों बेयाव गोजान लामा साइकेलफोरजों हान्थिनानै स्कुलाव थांनाङो आरो 2 न'आवहाय दङ बे 2 गथ'फोरनि थाखाय आंहा दासिमबो सासे बिसौनि थाखाय एडमिसनफोरखौनो आं होनो हायाखै ओरैनो खावलायनानै आं दङ मास्टारफोरजों रायज्लायनानै बेफोरखौ होनो थाखाय आंहा गैया थाखा फैसा मा राहाजों बे फिसौफोरखौ फोरोंगोन बिनि थाखाय आं बेबायदि दुखु आरो खस्थ'जों गोबां ओरैनो एम्फौ एनलाफोर फिसिनानै आं जायो न'खरखौ नायो न' बांफ्रा बिराद खासि सासि जालांबाय बिफाया मावनो दांनो हालिया बन गंसेबो सिनो हालिया दिनै गोबां खस्थ'जों सैसोनानै जानाङो जों सानाय सुनाय बिस बिना जालांबाय जोंहा जोंनि देहाफोरखौ लानो थाखाय थाखा फैसा गैया बेबायदिनो गोबां दुखु आरो खस्थ'जों दं दिनै जों फिसाखौ माब्ला समाव गगोन बेबायदि जों दुखु आरो आसा खालामो दिनै जोंनि बे फिसाफोरखौ दिनै बे
नभेम्बर डिसेम्बरसिमफ्राव बे समावनो सारमोनहा जे बख'ना होनायनि लामा राहाफोरखौ लादो अननानै दिनै बेबायदिनो बे सारनि अननायाव जोंनि फिसाफोरखौ जेन बे जोबथेसालिनिफ्राय बख'नायनि राहा लामाफोरखौ लादो बिनि थाखाय जों आखाइ खबजबनानै खुलुमबाय बे सारमोननिसिम आरो गोबां रायजो राजा बिमा बिफाफोरनिसिमाव दिनै जोंनि बुंनाय आरो जोङो खुलुमनाय जाबाय रायजो राजा दिनै आंनाबो फिसा हौवाया प्रहलाद नार्जारिया नैबे फिसौआ मिनिनोनो रोङाखैमोन बेसेबा गोबावसै ओंखारलांनाया दासिमबो मोखां नुवा आंनि फिसालाखौ गबोगोन ना गबोआ जाखो उन्दुबायनोनो नेनानै थांला आङो फिसाखौ गोसोखांबाय बायनो बिफा बोरायाबो गैला ग्रेब ग्रेब बोसोरफानि दासिमबो हा इसेखौनो हारसिंनो हाल खदाल मावनानै जानाङो बिफा बोराया एखमबा समाव बोरायजोंबो आलि खोफाबायहैनांसै आङो बिफा बोराया मेंनायजोंनो एखमबा समाव आलि दानफाबायहैसै आङो दा बाहायनो एखमबा समाव उन्दुनोबो ओंखारलायलांला फिसालाखौ गोसोखांबाय बायनो जोंनि फिसौ मावरियाबो दङ हिनजावाबो बिदिनो आङो फिसिगासिनो दा आं बारा रायलायला एसेनोसै मावदोंखौ बुंदों खिन्थु जोंनि नुनायावथ' मावनायखौ जों नुनो मोनाखै 8 जननि थाखाय हाइकर्टआवहाय बेल पिटिसनसो मारिदों दा बेबो डेटआ फावसायबाय खेबनैसो फावसायनानै थांबाय खिन्थु बेयावबो जुदि गभर्नमेन्टनिफ्राय प्रेसार गैयाब्ला बे खामानिया साक्सेस जाहैनाय नङा उन समावबो दा बिटिसि सरकारखौ बा ब्रह्म बर'नि सायाव बेखौ मावगोन होननानै आसा दङ नामा नोंथांमोना जोंथ' आसा होनानैनो दा बोसोरब्रैयानो बारलांबाय आसायावनो दङमोन बे खारनावनो जों दिनैहाय अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावहाय जुदि बख'नानै होआबा जों माबा मोनसे बेब'स्था खालामनो हागोन नामा जों बिदि सिन्था खालामनानै दं